नाथाय दा जों बर' रावनिफ्राय एसामिसाव दानस्लायनाय खारन जों बर' रावजोंनो जोंनि सोरबा UPPL नि MLA आनो होन BPF नि MLA आनो होन बिथांमोनाबो मा बर' रावजों बुंनानै होयोबा थाबनो एसामिस रावावहाय दानस्लायनानै होयो। खुलुमबाय लोगोफोर, दिनैहाय गुवाहाटीयावहायसो दंफैयो दे नैबे MLA हस्टेलाव आरो जोंनि आसामनि मन्थ्रिनि थाग्राफोर हस्टेलावसो दंफैयो। ओमफ्राय बावहाय एसे माखासे गोनांथि जिनिस जोंनि BTR आव ना क'क्राझार बायदियाव गोबां बेफोरबायदिनो स्क्रिप्ट लिरनायनि सायाव साइनबर्डफोराव लिरनायनि सायाव गोबां नारा नाथा जाद्लायबाय थानायखौ जों नुयो। खिन्थु दिनै नैबे दिसपुर बायदियाव ना MLA फोर थाग्रा बायदिसिना आसामनि लिडारफोर थाग्राफोर बे जायगायाव बर' हांखोजों लिरनाय आं नोंसोरनो एसेब्लाबो खोन्थालांगोन। जायगा गोबां बबेयाव मा थायो बेखौ एसेब्लाबो खोन्थालांनो नाजागोन। थ' बिदिब्ला थांग्रोनि आरो अखाबो हाबाय माथो, अखा जेबजा हाबाय माथो नै गैलालै सथिबाय जाहैबाय। नै बेफोरबायदि बर' हांखोजों लिरजोबनाय ना जेरावबो नै बेफोरबायदि आरोखि निउ MLA हस्टेल दिसपुर गुवाहाटी नै बेफोरबायदि थांग्रोनि जों सासे दैदेनगिरि ना बुंथिगिरि सारनावहाय हाबैनि आसामनि स्पिकार सारनावहाय एसे हाबैनि मा जों बायदिसिना एसे गोबां खोथा रायलायनो दङ आरो गोबां खोथा बाथ्रा बुंनांगौबो सोंनांगौ दं बे सारनावहाय हानायमानिखौ सोंनो नाजागोन। थांग्रोनि बेयावबो बर' रावजों लिरनायखौ नुनो मोनगोन। आसाम आयेन आफाद हाबलांबावनि आरोबाव सिङाव मा दङ बाहेरनिखौथ' जों नायबायानो गोबां जिनिस ओरै नाय ओरैबो बर' रावजों लिरनाय बेफोरो गासैबो दैमारि सारनि अननायाव होननांगोन। बेखौ जों एसे हाबलांबावनि मा दङ आरो मा नुबावगोन। बेयावबो नैबावहायबो बर' हांखोजों लिरनाय दङ साइनबर्डआबो बावहायबो नों नायगोन बर' हांखोजों लिरनाय बावहाय जेरावबो बर' हांखोजों लिरनाय साइनबर्डफोरा अफिसावहाय आसामनि दैदेनगिरिफोरना बिथांमोननि रुम आरो बिथांमोननि सोरनि बियो आसामनि रिपर्टारफोरनि दे एसेम्बलि सिंनि रिपर्टारफोरनि हाउस BJPनि दैदेनगिरिफोर बावहाय रेस्ट हाउस। दिनैबा हले मोजां जायगायाव हाबफैसनदों बोरैबा माने ओरैबायदि गुसु माने बबे जायगायाव दङथाय बेखौ मिथिलायलाङा। नायहैबावनि आरोबाव सिङाव मा दं ना बेफोर बर' हांखोजों लिरनाय ना केशब महन्तनि अगपनि बियो बिधायिनि दल बे जाबाय UPPL नि ओमफ्राय ओरै बेक साइडआवहाय BPF नि दङ। बे जाहैबाय BPF नि एसेम्बलि जिरायखाङोब्ला ओमफ्राय रेस्ट हाउसफोर बायदि आरोखि बावहाय एसे नायहैना लानो MLA फोरनि रेस्ट हाउस ना जिरायग्रा ओरै साइडआव UPPL नि ओरैहाय BPF नि आं दा BPF नियाव हाबनिसो जिरायहैनायनि बे BPF दोलोनि दे रेस्ट हाउस बेयो जेब्ला एसेम्बलि जायोना बेवहाय ओरैहाय UPPL नि दैदेनगिरिफोर ओरैहाय BPF नि दैदेनगिरिफोर बावहाय माने एसेम्बलि जेब्ला जोब्बाय अब्लाना बिथांमोना बावहाय दान्दिफा रेस्ट लाना गावसोर पार्टिनि बिसयै ना सावरायलायनो हायो। बेफोरबायदि सावरायलायनो थाखाय बिदि मोनफा खथा दङ। एसे हाबलांबावनि सिङावहाय सुरज फंबाय हाला नामा थाबायनो हो नै बेफोरबायदि स्टेप गोजौनिफ्राय खेबबावनि खनसे नै बेफोरबायदि हाबफैदों एसे नायनोसै सिङाव मा जिबनाव आरो बेफोरबायदि हाबनो मोनफिनबावगोन ना मोनला बे आरोखि हाबनानै नायनो ना जिबनाव जों हाबनो मोनाबो जानो हागौ। बेफोर सोर दं नायनो सावगारि
आसामाव गिबि स्पिकार जाजेननायानो बेनोमोन आरोखि ना गिबि स्पिकार ओमफ्राय सेकेन्ड आच्छा औ बे जाहैबाय सेकेन्डआव जाहैबाय बे थार्डआवहाय बे फर ओमफ्राय नै बिजोंबो दङ ना सानसे समाव बेफोरबायदिनो बावहाय बिश्वजित दैमारि साराबो माब्लाबा बे लाइनाव थागोन आरोखि बे सिरियाव सार बिश्वजित दैमारिनियाबो दा बावहाय गासैबो दंजोबो नालाय बैयो जाहैबाय फार्स्ट सेकेन्ड थार्ड फर फाइभ सिक्स सेभेन ना बिदि आरोखि जोंनि सार बिश्वजित दैमारिया बावहाय थागोन सानसे बिराद माने गावखौनो माबा मोनसे साननानै लाबाय नङा होमबा नायबावनो आरो हाबलांबावनो सिगां हरनै बेजों दंबावो आरो सोर सोर दङ एसे नायनानै जाहैबाय आरोखि बे साइड खोन्थानायनि उननि पर्याय आरोखि नैबे बेफोरबायदि आरोखि जोंनि बर'निबो सासे दैदेनगिरि नैबे नेक्स्ट उइकजों फैनो हागौ दे बेफोरबायदि आरोखि ना जोंनि सार बिश्वजित दैमारियाबो स्पिकार बेफोरबायदि थागोन नैबे जायगायाव बेफोरबायदि महलाव थागोन सारनियाबो मुथथे जेरावबो बेफोरबायदि जेसेबां साइनबर्ड नुगोन ना बर' लेंगुवेजजों बर' रावजों लिरनायखौ जों नुनो मोनजोबगोन जेरावखि थारमाने माबा मोनसे सोरबा सासे दैदेनगिरिनि मुं ना डेपुटि स्पिकारनि आच्छा नै बेनो बर' लेंगुवेजजों बर' रावजों लिरनाय नुनो मोनगोन बे रुमा जाहैबाय बावहाय एलाव गैया हाबनायनि ओमफ्राय भिडिअ खालामनो मोना मानो होननानै बुङोब्ला बावहाय बहुत खोथा दं हाबनाय लोगो भिडिअ खालामनाय लोगो गोबां बाथ्रा ओंखारगोन मानो होनना बुङोब्ला बावहाय जोंनि आसामनि बेबो नांलायनाय माबा माबि जालायनाय रुमा नैबे सिङावहाय जों हाबनो मोननाय नङा जोंल' नङा बावहाय जानला मानला मिडियाफ्राबो बावहाय हाबनो मोनलाबाया भिडिअ खालामनो मोनलाबाया थ' मोनसे रुम नायखिबावनि जों आरो नैबे बे खथायाना बर' रावनिफ्रायबो गुबुन रावावहाय ट्रेन्सलेट खालामनाय नैबे अफिसनिफ्रायनो बिसिनि रुमानि बेफोरबायदि फिसा फिसा बिथांमोनाबो हरैहाय थांनो मोननाय बेवहायनो थानानैनो माखासेखौ ट्रेन्सलेट खालामना होबाय थानांगौ जाय मानसिया बर'जों जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्राना सोरबा एसामिसबो मोजां क्लियार जायैफोर दङ आरो लोगोसे इंलिसजों बुंग्राफोर दङ ओमफ्राय बावहाय जायफ्रा बर'फोर दङ ना बर' रावजों बुंनानै इंलिस बा एसामिस बा हिन्दी बेंगलि रावजों ट्रेन्सलेट खालामनानै नायलांबावनि एसे गोजौआव मा दङ बेयावनो थानानै माखासेफ्राना खोनासंबाय थानो मोनगोन खारन ओरैहाय आं भिडिअ खालामनो मोनला खालामनाय नंला नैबे फिसा रुम दङना बेफोरबायदि आरोखि बिराद इन्टारेस्टिं बिराद मोजां नांदों बर' रावखौ माबायदि ट्रेन्सलेट खालामनानै होनो गलायनो हाबदों दै एसे फिसा खथाना बोरैबा खाफालफ्रा दोलागोनथ' खोमसिबो बिराद मोजां दिनै हाबफैनो मोनबाय आरो जिबनाव बेफोरबायदि हाबफैनो बा खाबु मोननाय नंला एसे नायलांबावनो बहा हाबनो मोनो नङा होमबा आसामनि चिफ मिनिस्टार सारनि हिमन्त बिश्व शर्मा सारनि कनफारेन्स हल जों हाबनो मोननाय नङा खारन बियो बयनिबो देरसिन ना बिनि रुमनि खथाखौ एसे खोन्थानो नैबेनि मुंनि आसामनि चिफ मिनिस्टारनि रुम बियो बावहाय रेस्ट लायो सम बियो थ' जों माखासे आरो नायलांबावनो जों हानायमानिखौ एसेम्बलि जायो अब्ला बेजों स्पिकारा बेजों जेब्ला बावहाय सेसन जायोना बाजेट सेसन बा बायदि रोखोमनि जायो जेब्ला स्पिकार सारा हाबफैयो बे सिङाव थाङो अब्लाना नैबे रुमानो बिनि दरजाया नै बेफोरबायदि आरोखि ना नै बावहायनो माननीय अध्यक्ष प्रवेश नै बेफोरबायदि आरोखि मजा नाङो मजादार मोनसे खथायाव हाबफैबावदों आरोबाव नैबे बुंथिगिरि सारनि ना बियो बा माथो मोजां नुलायाब्रा क्लासा मोजां बेफोरबायदिनो जेसेबां मन्थ्रिनो दैदेनगिरिनो एमएलएनो मा होनो बिथांमोननि साइनबर्डआ मथथे गावबागाव रुम ना बेफोरबायदियावहाय लिरनानै दोनजोबखानाय दं बेवहाय खुनु आन्दायनांगौ दरखार गैया आरो नों आं बायदिया ना बेफोरबायदियाव जानला मानला नै बेफोरबायदि ना जेरैबायदि बेफोरबायदियाव बर' रावजों लिरदों गोदोहाय जों बर' रावनि थाखायनो गोबां मा जादों
बावहाय जुदि बर' रावखौ जुदि साफा साफा दैदेनगिरिनि मुंखौ जुदि लिरनानै होदों ना बेफोरबायदि लिरना होनाय देरसिन आरो मा खुसि मा रंजाथाव थाबनि नङा होमबा तो आरोबाव मा खोन्थाबावनो हायो ना आरो माखासे जिनिसखौ आं खोन्थानो हायाखै माखासे उसुबिदानि थाखाय उसुबिदानि माने गोबां उसुबिदा दङ गासैखौबो खोन्थाजोबनो हाया जाखिनि खोन्थाजाथाव जाखिनि फोरमायनो हानाय बेखिनिखौ खोन्थालांनि ओमफ्राय र' आसामनि दैदेनगिरिफ्राना नैबे न'आवनो गासैबो बा जोंनि बिटिसिनि एमएलएफोरनो मा होनो बिथांमोना बेवहायनो मा बुंनांगौ गाव बर'नि प्रब्लेम बा गुबुन गुबुन दल संगठन ना AIUDFनो मा होनो पलिटिसियान बे हान्जानि मानसिफोरना बावहायनो गोबां माबा जायो बाथ्रा दान्थे बिदान्थेफ्रा बेफोरावनो जाजोबो खिन्थु मोनसे रावा बेबो थिगखा जे जों गोदोनि समावहाय जेसेबां माबा जानानै थांबायना दैदेनगिरिफोर जानानै थांबाय बै समावहाय जेसेबांनो नाम प्लेट होजोबनाय ना बावहाय बर' रावजों हयथ'बा गैयामोनदां जेब्ला बिश्वजित दैमारि सारा स्पिकार जायो अब्लानिफ्राय बावहाय ना बर' लेंगुवेजजों जेरावबो नुनो मोनो लोगोसे आरो जों बेयावल' नङा बे सिङावल' नङा गुबुन गुबुन माबायावबो खथाफोरावबो बेफोरावबो गासिबो बर' रावजोंनो लिरनायखौ जों नुनो मोनदों थ' जों आरोबाव नायलांबावनि नङा होमबा जोंनि बर' रावजों जुदि सोरबाया दैदेनगिरिफ्रा ना एमएलएफ्रा बर' रावजोंनो जुदि बुंनाय ना बेखौ लगालगनो एसामिसाव बुंस्लायनानै होनाय बे रुमखौबो जों खोन्थाबाय बावहाय जों बर'फोर आइजो गोबांफोर ना बावहाय मावनानै दङ खामानि मावनानै दङ एक्टिभ जानानै दं बिसिनि माने बेबो गासैबो सार बिश्वजित दैमारिनि अननायाव दा जों जि जायगायाव हाउसाव हाबदोंमोन ना बे रुमा गोदान ना मोनसे गोजामाव जों हाबहैयाखै सिङाव हाबहैथाराखै गोदानाव जोङो जाखिनि खोन्थाना फैनांगौ एसे खोन्थाबाय आं गासैखौबो कमप्लिटलि मोजाङै खोन्थानो हायाखै मालाबा खाबु मोनबावोब्ला फैबावगोन आरोबाव खनसे गोदानावहाय दाना मोनसे लाइब्रेरि डिजिटेल लाइब्रेरि ओमफ्राय बावहाय ना बिश्वजित दैमारि सारनिनो अननायाव बेफोर गासैबो हाबनानै नायनि सिङावहाय डिजिटेल लाइब्रेरि सिङावहाय डिजिटेल लाइब्रेरि सिङाव हाबबाय दा हाबनोसै नायनो मा लेखा नायनो गोसो सोर ना बेवहाय हाबनोसै जिबनाव लाइब्रेरियाव हाबफेराखै दिनै फार्स्ट टाइम बेयावहाय बर' लेंगुवेजनि নতুনকৈ আহিছে নেকি কিবা আৰু আহিছে গোদাनै ফैबावदों एसे नायना लाबावनि आरो मोनसे बिराद गुरुत्व इम्पर्टेन्ट खोथा दंबावो इनिशिएटिभ सार बिश्वजित सार दैमारि सारनि लानायावहाय जोंना दा आवगोलाव मेनुवेलमोन बे लाइब्रेरिया दा बियो जोंना डिजिटेल लाइब्रेरि जाबाय आरो जोंना मेशिनफोर दंसै सेल्फ इस्यु रिटार्न आरो जोङो बे रुमाव डिजिटाइज खालामगासिनो दङ दा न'आव थानानैबाबो जोंनि डकुमेन्टसफोरखौहाय इउजार्सफ्रा एबा स्टुडेन्टसफ्रा एक्सेस खालामनो हागोन आरो थ्रु वर्कपेक मोनसे ओरैबायदि मोजां जाहैबाय स्टाफफ्रा आरोखि ना पेपार फरायफैनो हागोन लेखाफोरखौ लाबोनानै बावहाय फरायफैनो हागोन आरोखि एसे ओरैबायदि मोजांखा जायगाफ्राबो बेफोरबायदि आरोखि बे माखासेयाबो बेफोरबायदिनोमोन खिन्थु नैबे एसे बेलेग रोखोमनि निउस पेपार ना बर'नि हिन्दीनि इंलिसनि मोनलांजोबगोन आरोखि नैबेफोरबायदि बे मोनसेया माने लाइफ हल नायनानै लाबावनि मोनसेबाव सिङावहाय बेखौ बेखेवनाया डेट 12 आगस्ट 2024 बावहाय बेखेवजेननाय जादों सार बिश्वजित दैमारि थ' जों एसे नायनानै लानि हलखौ बेफोरबायदिनो जेरावबो बर' रावजों लिरनाय नुगोन फार्स्टआवनो एसामिस लिरनाय नुगोन सेकेन्डआव बर' थार्डआवहाय इंलिसनि नै बेफोरबायदि आरोखि जेरावबो नुगोन बेफोरबायदि नुजोबगोन फार्स्टआव एसामिस बर' ओमफ्राय इंलिस नङा होमबा बै समाव गैयामोन जानो हागौ दा खिन्थु जाजोब्बाय मोनसे हलखौ नायबावनि लाइभ सोलिगोन आरोखि बावहाय लाइभ जागोन आरोखि ना मा स्टुडिअ' ने आदसा
जिरायनानै नै बेफोरबायदि ना बेवहाय टक श' जागोन नांगौ जिनिसफोरानो बेफोरबायदि ओरैबायदि दंजोबखायो बावहायनो गोबां बायदि रोखोमनि सोङो मालाबा बा पलिटिशियानफोरनि बाथ्रा ना बेफोरबायदि बेफोर खिन्थु गासैबो बिस्वजित दैमारिनि अननायावसो जादों दे गुबुन दैदेनगिरिया माबायदि आं बेखौ बुंनो रोंला गोबां जायगा गिदिंबाय दाना नायफिननोसै एमएलए फोरा बा मन्थ्रिफोरा जायफ्रा एमएलए फोरा लोमजायोना गथ' गथाय बिसि फिसाफोर ना लोमजायो बेयावहाय हस्पिटालबो मोनसे दं बेबो सार बिस्वजित दैमारिनि नाजानायाव जादों लोगोसे सिङावहाय मा दं एसे नायनानै लानि एमएलए फोरनावहाय गासैबो दंजोबो ए टु जेड बावहाय बे मेडिकेल दे बेबो बिस्वजित दैमारि सारनि नाजानायाव दे बे हस्पिटाला बावहाय बयबो फेमिलि अनलि एमएलए एमपिनो माबा बेफोर नङा गासिबो फेमिलियैनो नायजाजोबनो हागोन एसे माखासे जायगा गिदिंबावनि ग्राउन्ड फिल्डआवहाय एसे हाबबावनि बे गारिया डेन्जारलै बिराद मोजां बे गारियावहाय ना बे बिस्वजित दैमारि सारनि लाबोनायाव ना बे गारिया बेफोरबायदि लेडिसफोर सालायो बिदि आरोखि मोजां गारिया थिगानो साथाम थायो गारियाव गाखोलांबावनोसै एसे जायगानो ओरैबायदि मोजां मोनदों बेरायनो जोंनि जायगायावबो सालायजानायबा लांजागौमोन आदा जोंनि जायगायाव बिराद मोजां सुरज गाखोना माबायदि नांदों मोजां एकदम मोजां ओरैबायदि फुरा माने फेसिलिटियानो बुंनो नांला नैबे ग्राउन्ड फिल्डखौबो ना सार बिस्वजित दैमारिनि अननायाव दा नाजानायाव गोबां जायगा बिदिनो माबा खालामदों फोसाबगासिनोबो दङ फोसाबलांबाय थागोन बियो माने मोनसे केन्टिन दङ नैबेखौबो एमएलए जिम बेखौबो बिस्वजित दैमारि सारानो खालामनो नाजा नै बेजों दङ नुजाजोबो माथो बावहाय खारनाय मानाय ना जों सानफ्रोमबो जायो खिन्थु मोनसे जोंहा एक्सारसाइज गैयाना खारनाय हेबिट गैला बा माबा मोनसे गैला नङा होमबा ओंखायनो देहाखौ थिग लाखिनो थाखायना जिम हलबो दं जाना लाग्रोनो एसे ना देहाखौ थिग लाखिनो थाखायनो बेसोरथ' आरो सानफ्रोमबो जानाय थानायल'सो जायो नालाय ओंखायनो देहाफोरखौ थिग खालामनो थाखाय नै बेफोरबायदि गारि गाखोलायनोसैलाय बावहाय आंबो बिजोंसो दोननायसै सेव गाखोदो आदा आं सफैबाय न'आव मैया हरनि 2:30 दाखालिनो थांदोंमोन गुवाहाटियाव सार बिस्वजित दैमारिनि माखासे खथाफोरखौ नायहैदोंमोन आरो ओमफ्राय जाखिनि जादोंना सार बिस्वजित दैमारिनि नाजानायाव दे जेसेबां नैबे आयेन आफाद दाना होनाय बा जों बर' रावखौ एसामिसाव दानस्लायनानै होनाय ना बेफोरखौ बै समाव खालामाखैमोन नाथाय दा जों बर' रावनिफ्राय एसामिसाव दानस्लायनाय खारन जों बर' रावजोंनो जोंनि सोरबा इउपिपिएलनि एमएलएआनो होन बिपिएफनि एमएलएआनो होन बिथांमोनाबो मा बर' रावजों बुंनानै होयोबा थाबनो एसामिस रावआवहाय दानस्लायनानै होयो जाहाथे बै बे गुबुन दल संगठननि दैदेनगिरिफोर जेरैबायदि एजेपि कंग्रेस ना बायदि रोखोमनि बिजेपिनो बेफोरबायदि दोलोनि हान्जाफ्राबो बर' रावनिफ्राय थाब दानस्लायनायखौ बुजि मोनो माबा मोनसे कुइसन सोङोब्ला बावहाय एन्साराखौ थाबनो होफिननो हानायफोरबायदि बेफोर गासिबो बिस्वजित दैमारिनि सायाव नाथाय जोंनियाव मा आं मैया बिस्वजित दैमारि सारजों मोनसे सार आं नोंजों मोनसे फट' लाफानो लुबैदों होननानै फट' मोनसे लाफादोंमोन बे फट'खौनो नाथाय मा जोंनिया गोबाङानो गोबां फोसावलायदों जिखियानो जाया मानो फोसावदों आंहा बुंनांगौ जेबो गैया मा सानदों दिनै सोरबा बिजेपिजोंबो थाङाखै कंग्रेसजोंबो थाङाखै बिपिएफजोंबो थाङाखै आरो इउपिपिएलजोंबो थाङाखै आं जेरै इउनाइटेड फराम अफ एक्सन देबिनि ना बावहाय बिथांमोनजोंनो ज' दंफायो जिहेतु जोङो बे सावगारि मोनसेखौ लानानै थ' जिखियानो जादोंलाय गोबां बाथ्रा बुंबायना गोबां जायगाखौ खोन्थाबाय दा खोन्थाबावनांगौ दङ होननानै आं सानबावो आरो मोनथिबावनांगौ दङ होननानै आं सानो थ' नैबे फैगौ बारावबो जोंनि बे बायखोन्दा नेरसोननि ना जाखिनि जिहेतु खुन्थियाफोर ना बेफोरखौ जोंनि नैबे आसाम एसेम्बलि गेटआवबो मोनसे नुनो मोनसिगोन
उइदिन शर्ट पिरियड 2 month बा बारा गोबाव सम गैला बेखौ जों नुनो थांगासिनो दङ थ' नैबे ब्लगा आं मेन चेनेलावनो हगारनाय जाबाय गोलावनो जाबाय सिङावहाय हाबनानै गोबां नियम निति दङ आरो बेफोरबायदियाव सोरबा दिनै हाबनानै गासैखौबो खोन्थाजोबहैनो आं जा एसेम्ब्लिखौ खोन्थादोंना बियो गोजामाव जों हाबहैयाखै गोजामखौ एसे बादा दङ जिहेतु जिखिनि बाउन्डारि दङ ना बिश्वजित दैमारिनि सारनि नाजानायाव जाखिनि खालामनाय माखासे बाथ्राखौ टपिकखौ लाबोगोन पइन्टफोरखौ लाबोगोन माखासे खोथाफोरखौ सावरायलायनायावहाय गोबां बाथ्रा गदों गोबां बाथ्रा मोनथिबोदों आरो जों बेखौ जोंना खन्थाइसो लिरबावो मा होननानै बुङो बिश्वजित दैमारि जोलैनि हांगार ना बेफोरबायदि जाय खन्थाइ लिरगिरि बिथाङाबो एसे साननाया मोजां आरोखि ना प्रमद बर'खौबो जों खन्थाइ लिरोब्ला गोबां पार्टियाबो लिरनो हायो बिपिएफनि हाग्रामा महिलारि सारखौबो सोरबा लिरोबा लिरनो हायो थिग ओंखायनो लिरलायाबा मोजां जागोन मानो होनना बुङोब्ला खारन बिथांमोनानो साफा दैदेनगिरि लाबोगासिनो दङ माखासे पइन्टफोरखौ माखासे बाथ्राफोरखौ थ' लोगोफोरा आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानबाय दोनथ'बाय जय बर' हारिनि